Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन साम'जों सबाइजों संनाय भिडिअ आरो लोगोसे मोनसे स्पेशल बाथोन दङ बे बाथोनखौ मिथिनोबा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे दिनै साम' आरो सबाइनि रेसिपिखौबो नायनानै लादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो सबाइखौ दायो एवबाय आरो एवखांनानै ओमफ्राय दा बिनि बिगुरखौ गथो होननानै सोमनानै दोनबाय आरो ओमफ्राय साम'खौथ' नै बिराद बुरजा नालाय ओमफ्राय लावदुमा बुंदोंमोन आरो बेबायदि साम'आलायनो गोथावसिन जायोनो फिसा फिसा इदि खिथुथिं गोलावा आरो मिथिला आंथ' जाफेराखैमोन दां इखौ मिथिला बावबाय आङो जिखुनु आं थुमफ्रुखौसो जादो आरो सना फिथर मोना माबाबाय दङ ओमफ्राय दायो नै आगैमोना साम'खौ माबाबाय नानिमोना ओमफ्राय दायो संगोन नैबे खारं बिबारजों नाजों आरो नैबेखौ ओमफ्राय फ्राय खालामबायानो नै ओमफ्राय आरो मोनसेखौ भाजि संगोन आरो भेन्दिदो आलुदो नायलांबाय थादो बेखौ आं बारा देखायबाय थाला जिखुनु मेनलि साम' संनायखौ देखायगोन आरो बेखौ देखायबाय थाला ओमफ्राय नै आगै रेसमाया सान्द्रि मोखाङा माबाखौ जायानो आरो खारं बिबारखौ गोखाखा जायो नालाय बेखायनो बिनि थाखाय पिस मोनसेल' दोनना होदोनो आगै अनजुनाया ओमफ्राय नै इसोर दानखाङाखै दाबो ओमफ्राय दायो खारं जिथु बिबारखौ बेखौ दसे एवनानै थावदो एवनानै ओमफ्राय दै एसे होबाय आरो नाखौ होसिगोन नै ओमफ्राय नै साम'बो सुबाय आरो नारेंदो हुयै आरो बेखौ सुबावगोन आरो बहुत गोबाव ओमफ्राय जोंनियावथ' बिदि जागा गिदिर गैया नालाय ओमफ्राय बाथरुमाव सुनायखौ दा मानसिफ्रा गाज्रि होनहरगोन आरो सोरबा बाथरुमबाबो जोंना बाथरुम आरो किटचेनखौ बिराद साफायै दोनो आरो बाथरुम होनबानो जे लेथ्रा जागोन बिदि नङाना बाथरुमा सानसे माने 24 आवार्स थाबाबो जोंनिया एख' जानाय नङा बाल्थिङाव लानानै फै दायो नै लावदुमा साम'खौ संबाय आरो संनानै दसे थावाव एवफ्रामनानै लादो माने एवफ्रामखांनायनि उनावसो माने सबाइखौ होगोन आरो माबायदि संगोन नोंथांमोना नायनानै लादो गार्लिक आरो हाइजेंनि पेस्टखौबो दोननानै होखाबाय बानलुफोरखौबो होगोन आरो नायलांबाय थादो माबायदि सङो बेरजोब्बाय लावदुमा संनाया आंथ' साम' संनोनो रोंफेरा संफेराखै
이 사모가 गोथावसिन जायो होनना बुंदों आरो दे जाबालायनो खामथामलायलै बे दस'आव खामथाम नांगौब्रा बिबुरा सबायाथ' नै रेडि जाखाबाय सबायखौ डाइरेक्ट होना होसिगोन दै होला नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथाङा मास्टार शेफ निउजिलेण्डनिफ्राय सोलोंना फैनाय पानी दे दो पानी खामजोब्बायलै आरो मा मा मैगं संखो हा मा मा मैगं संखो 이거 내 거랑 이거 먹어. bà đi đặt cùng ra thật đấy là sao đấy 마라이 성내그 자는시야 나 타오네. bây giờ bao giờ nào đấy 어? đi ra xin rồi 라라라라 썰썰 사무 자는 거 타면은 라이즈 그 안 거 타면은 안 자는 썩는 거 하나 하는 거 타면은 아이라 안 사무 그 말기 미친네 씨만 하나 타이 샀어요. Đây này dừng ở bôi lan bản thân dàn gần đi nè dẻo hả bôi lan pies bôi lan pies 징카스 징카 비부 mấy dinh khát gì cùn này ha bôi lan dinh khát bị cùn samram upur samram geza ambai gudur bandu bomra bạc hơn đây này xem có video vào đây mới được mi khơi nát mùi được ăn như này 술 속내 시켜주는 거다 sao biết tôi làm thế nào cái đà lâu đông kiểu đang ra khẻ 배양이 항 배양이 집. bạn ấy yêu khăm chậm cái nó lấy để nào vậy cho nó thôi y vừa ra mẹ này hẳn chơi नै यावहा दा होखाजोब्बाय आरो जिंखा बयलार बानलु सामब्राम दहायनो खिथाखाबाय आं मा मा दङ दहायनो खिथाखांखाबाय जोङो दायो देगासिनो बयलार बाथोन ओमफ्राय जिंखा पियास माने पियास सरि सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बानलु खेबजां माने बानलु बमब्रा ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय बयलार बाथोन ओमफ्राय जिंखा बिगुर एवनाय आरो जि गोथाव जायो नोंथांमोनाबो देनानै जाबानो जाबाय बयलारखौ होआबाबो जिंखा आमथायनो बिराद गोथाव जायो आरो पियास सामब्राम गुफुर सामब्राम गोजा होनानै पुरा मस्मसिया देदो ओमफ्राय जादो ओंखामखौ सोमनानै दा गरम दिनाव लकडाउनाव फैसा गैयाना बिदिनो जानांसिगोन आरो मस्मसिया बिराद गोथाव आरो नोंथांमोनाबो बानायना जानानै आंखौ बेखौ सोर फोरोंदों मिथिबायना क'क्राझारनि आगै रिनुआसो फोरोंदों बे बाथोनखौ न'आवनो आं जानो रोङामोन आंबो रोंदे मा जाखो क'क्राझारानो नङा होनबा नोंनिया गसाइगाव माबा आलासिफोरानो जिखौ संना होयो बेखौनो जाया माबा साम'दो माबादो सबायदो संदो इखौबो जाया ओमफ्राय आरो दहायनि मैगङाबो आरो आलासिफोरनो गोखा जाहोयो नामा ओमफ्राय खारं बिबारजों नाजों संनायखौबो जायानो ओमफ्राय दा एक्सट्रासो संनो नागिरदो आरो गाव नांलायलायनाय जायो गोखा जाहोनाङा आलासिफोरखौ इयो नंगौ नामा सब मिसाइफोर खोमसि फोथायनाय दैलाव दं जायाखै नामा दां खामु गोसोबायलै जानोसै खामु गैदो जल्दि सं जानोसै आं गोखा जाखायाना खाम संनायावबो मालाय भिडिअ आं गोखा जाखाया नों मानो बुजिया आंखौ मानो दोनदों नों भिडिअ मा खालामदों नोंसोर सानैया दिनैसो फार्स्ट टाइम साखिबाय खोमा नङाबा आंखौ साखिसै साखिया नुनाय नुनाय केमेरामेन मा मालाय थब सुना नांगौ बेखौ
बा तामाम गोथाव आंनि हासिगोन माने साम'खौ आगै दे मानिया लां बेदरबो होनानसै बेदर माना साम'आ जि टिक्लु टिक्लु नायनाय खाथिनिफ्राय देखायबावग्रा साम'खौ मालाय संनायखौ एरफ्लानो बिराद मोजां मोनो आङो नोंनि संनाया गोथाव जामारदा गोथाव जाखायो आंनि संनाया माबा होनाया लोगो नांखाबाय नायानो ससेल' ससे जानाय आं नांगौ नै नाखौ ससेल' होदोनो नायानो दंबावो बेसेरा जायासै जोंनाथ' इयो खारं मैगङाबो बिराद गोथाव जागोन बायसा मोनदों बिराद गोथाव जायो फोरो आरो नायालाय नाखौ होनानै जाबाव होमबालाय फ्राय खालामनानै जालां बन्द' खालामसै मोनबाय इयो साम'आ नै जोंना ओंखाम जानोसै माने इमान समायनाथार नोंलाय माने माने हेन्डसामथार बिराद हेन्डसाम नुयो आंलाय बेखौ ओंखाम गैला आं लाबोनो सोरबा जायाबा दोनथ' आं दायो जों ओंखाम जानोसै लावदुमा बिराद ओंखाम उखैबायना ओंखाम उखैबाय हाबा आं बिदि थांनो हायालै साम' सबाय संबायना बेखायनो एसे गोबाव जाबाय आरो गाबनोसो ओंखारलांलायबाय ओंखाम जानो मानो ओंखारनो ओंखाम उखैना गाबनो ओंखारबाय ये नै मामा सफैबाय इयो दहाय ना खारं ओमफ्राय भिन्दि आलु ओमफ्राय नै बाथोन दे जास'ना जि गोथाव खारङा र' आं बेखौ हरगोन नै दैखौ सेरलाय आं हरनो दैखौ आगसिथिं हायना बाङायबो जागोन आं हायना लागोन आंबो नङा दे दे जानायनि नै खेबसे साम'आ गोथाव जादों ना जायाखै मा गोथाव साम'आ गोथाव सोबबाव दे खारङा नायानो गैया दुखु गैले दङ बै खारंखौ बिगाबखौसो नांथारगौ बुरजा नांगौमोन आं दे होगोन ना जालाय किस खाम किस जरा जरा किस मी बानलु गोरान लाबो थाइसे वा होथारदोलै जानाया सासेया नोंनियालाय माबायसा जादा गोथावथार जादों दिनैसो मोनजा साम' ओंख्रि आम टेक्लाया आरो मोनजायाखैयानो नै टेक्लाया खामानि सफैयाखै दस' टेस्ट खालामनानैसै मोनसे हा माबायसा ओंखाराखै नामा साम'आनो गोथाव बिदि लोरियो नामा नों मा खन्दो थरसे बिदि लोरियो आंना बारा नायले आं साम'खौ लास्टाव सानो इमायो बे खोमा बिलाइ होननाया नामा खारं बिलाइ साम'खौनो जायाखै आं जोंनाव खोमा बिलाइ होननाया आंनिया ओंखारखायो ini kan wan ya kelas माबाना होबाय माबा केमेराखौ होथेयो आबो गनां गने लागा माबा माहाबा दोनथारदोलै ओइ रा आं दानि गायदां दा So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye next भिडिअहाय लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ आरो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे स्पेशल भिडिअ लाबोगासिनो माने मोनसे वान्टेड भिडिअ आरो नोंथांमोना नेबानो जाबाय माबायदि वान्टेड भिडिअ नुगोन